बेखौ माने इभिकसन होननानै देखायनानै जोंनि गेजेराव थासारिखौ गाज्रि खालामनो नागिरदों। बेनि कल रेकर्डिं जोंनाव दंखासै। मैया बिथांमोना इभिकसन जादों होननानै बुंनायनि सानसे सिगांनो BPFआ गाबोन इभिकसन जागोन होननानै बुंदों। इभिकसन खालामनोबा 15 साननि सिगांनो मोनसे नटिफिकेसन थाङो BPFनि खैसार। मानो होनोब्ला मैया बिथांमोना इभिकसन जादों होननानै बुंनायनि सानसे सिगांनो BPFआ गाबोन इभिकसन जागोन होननानै बुंदों। BPFनि माखासे सोद्रोमाफोरा जोंनियाव दा कल टेपिं दङ। सोर सोर मानसिया बेखौ माने इभिकसन होननानै देखायनानै जोंनि गेजेराव थासारिखौ गाज्रि खालामनो नागिरदों। बेनि कल रेकर्डिं जोंनाव दंखासै। बिथांमोननि एगेन्सै जोङो दा केस होनो थांगासिनो दङ। मानोना इभिकसन खालामनोबा 15 साननि सिगांनो मोनसे नटिफिकेसन थाङो आरो बे गभर्नमेन्टनिफ्राय थाङो। सोरबा अफिसारा बेखौ डाइरेक्टलि इभिकसन खालामा। गतिके बेयो BPFनिनो मोनसे खैसारखा। दा जोंनाव मोनसे रिपर्ट दंफैयो BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा साल खालामनानै हरावहाय हाग्रा बंग्राखौ दानस्रांखोमागासिनो दङ। बे इलेक्सननि टाइमावनो गावसोरो माने हाग्रा ओनसोलनि साखाथि फाखाथियाव थानाय रायजो राजाफोरखौ गावसोरनि अननाय बुथुमनो थाखाय हाग्रा दाननानै बिथांमोननि गेजेरावहाय हाबनो नाजागासिनो दङ। मानोना बिथांमोना दिनै रायजो राजानि सिगाङाव बिखायाव हाबनो बा थावनि मोननाय जायगा गैला। जोङो मिथिगौ टटेल लेन्डनि BTCनि 34%नि 14%खौ अलरेडि BPFनि समावनो 17 बोसोराव डिस्ट्रय जाखादों। आनादार रिमेनिं 20%खौ बिथांमोना डिस्ट्रय खालामनो नागिरदों आरो बेखौ जोंनि प्रसासना मालाबाबो जाफुंनो होआ।